जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव मार्टियार डि जाब्रां मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट 2025 बे बाथि खेबनि थाखाय जोङो बेखौ अर्गानाइज खालामदोंमोन आरो फैयै फैनानै गाबोन अर्थात 9 नभेम्बर बे दिनखालि जोंहा फाइनाल बादायलायनाय जासिगोन आरो बे फाइनाल बादायलायनायाव बाहागो लागोन फेरेंगा क्लाब बिजनि आरो बिनि हेंथायै बाहागो लागोन LVFC बिथांमोननि गेजेराव जागोन बादायलायनाया आरो प्रिपेरेसन हिसाबै जोंहा गासैबो थाम थिम जानानै दंजोबखायो जोंनि फिल्डनि जिखिनि जोंहा फोसाबनांगौ दंमोन बेफोरखौ जों फोसाबजोब्बाय बाखि जेसेबां जोंहा आलासिफोर लिंहरनांगौ दङमोन बे आलासिफोराबो थाम थिम जाखाजोब्बाय फैनो थाखाय आरो बेजों लोगोसे कालचारेल इभेन्टनि थाखाय जे आर्टिस्टफोरखौ जोङो हांख्रायनो थांखि लादोंमोन बिथांमोनाबो फैनो थाखाय थांखि जानानै दङ आरो जोंनि क्लाबनि जेसेबां मावथिफोर दङ बिथांमोनाबो जोबोद एक्साइटेड गाबोननि थाखाय नेनानै दङ समखौ बाथि नैबे हाबाफारिखौ खुंबाय दा बेबायदि हाबाफारि खुंनो माबायदि मेन्टेलि प्रेसार जायो आरो माबोरै कालेक्ट खालामो बे हाबाफारिखौ खुंनो बेबायदि मोनसे इभेन्टखौ जेब्ला खुंनो जों थाम थिम जायो अब्ला जों फिजिकेलि आरो मेन्टेलि जोबोद रेडि जानो गोनां जायो मानो होननानै बुङोब्ला बेबायदि टुर्नामेन्टखौ खुंनायाव गोबां रांनि मददनि गोनांथि जायो आरो बेजों लोगोसे गोबां मानसिफोरनि मेन पावारनि गोनांथि जायो आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ खुंफालांनायावबो गोबां सुबुंफोरनि सुबुरुनफोरखौ जोङो गोनां जायो दा बेबायदि बेलायाव बेनिखायनो जोङो मोनसे कमिटि जों दानानै लानाय जायो आरो बे कमिटियाव जोङो एडभाइजार हिसाबै गोबां जोंनि आगुनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ जोङो एडभाइजार हिसाबै जोङो लानाय जायो आरो बेजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिथिंखौ नायनो थाखाय जेरै आलासिखौ जायफोरखौ हांख्रायगोन बिथांमोनखौ हांख्रायनो थाखाय आलादा आरो बेजों लोगोसे आर्टिस्टफोरखौ हांख्रायनो थाखाय आलादा टिमफोरखौ मारै मेनेज खालामगोन बिनि थाखाय आलादा फिल्ड मेनेजमेन्टनि थाखाय आलादा गोबां गुबुन गुबुन रोखोमनि बिफान साउन्ड एन्ड लाइटनि बेलायाव गुबुन आलादा स्टेज मेनेजमेन्टनि बेलायाव आलादा गुबुन गुबुन बिफानाव जोङो गुबुन गुबुन मावग्राफोरखौ थिसननानै लानाय जायो बेबायदिनो गोबां प्रेसारा फैयोब्लाबो जोङो खामानिफोरखौ इजियैनो मावनो हायो आरो बेनो आलासि हिसाबै नोंथांमोना सोरखौ हांख्रायनो हादों जोंनि फाइनाल बादायलायनायनि जे क्लजिं सेरेमनि बे बादायलायनायाव बे क्लजिं सेरेमनियाव आलासि महरै जोङो पलिटिकेल लाइननिफ्राय मानगोनां श्रीजुत पानिराम ब्रह्म बिथांखौ चिफ गेस्ट महरै जों हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार कनस्टिटुवेन्सिनि जे लकसभानि MP बिथांखौ जों गेस्ट अफ अनार हिसाबै जोङो बिथांखौ जों हांख्रायदों बेनो कालचारनि बिथिङाव कालचारफोर दिन्थिफुंनाय जागोन औ फाइनाल बादायलायनायनि बे क्लजिं जे सेरेमनि दङ बे सेरेमनिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जों कालचार सेक्टरनिफ्रायबो हांख्रायदों जोंनि सावथुन मुलुगनि फावखुंग्रि प्रेसमिता बिथांखौ जोङो हांख्रायहरदों आरो बिथांजों लोगोसे गिलबार्ट आरो सुस्मिता बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों बिथांमोना देंखोगिरिफोर गस्पेल मुलुगनि बिथांमोना मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै मेथाइ रोजाबनानै समाय होफैगोन इभेन्टखौ टाइमा खैथानिफ्राय स्टार्ट जागोन टाइमा जोङो 1टानिफ्राय बे इभेन्टखौ आरम्भ खालामगोन आरो बिनि गेजेरजों 2टानिफ्राय जोङो बादायलायनायनि किक अफखौ खालामनाय जागोन मुंख्लं डि जाब्रां न'खरनिफ्राय सोरबाफोर नुजाफैगोन औ मुंख्लं डि जाब्रांनि न'खरनिफ्राय बिथांनि बिब'मोन बियादैमोन आरो बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोर नुजाफैगोन जोङो कमिटिनिफ्राय बिथांमोनखौ फिजिकेलि थांनानै लाइजाम होनानै लोगो हमनानै फैबाय आरो बिथांमोना नुजाफैगोन फाइनाल हिसाबै टिकेटखौ जोङो सिगांनि बायदि एखेयैनो दोनदों चेयाराव जिरायनानै नायग्राफोरनि थाखाय 100 रां आरो गसंनानै नायग्राफोरनि थाखाय 50 रां जोङो फाइनालनि थाखाय टिकेटखौ खालामनाय जादों रायजो राजाफोरखौ खावलायनो गोसो जायो फैनानै नायफैगोन औ रायजोफोर गैयाब्ला नायग्राफोर गैयाब्ला जोंनि इभेन्टआ जेबो मिनिं थाया आरो बिनिखायनो जेसेबां फुटबल एबा जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां मोनग्राफोर बयखौबो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै लैहोर लैहोर फैनानै गाबोननि जानो गोनां फाइनाल बादायलायनायाव बाहागो लाफैनो खावलायहरनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोन गैयाब्ला जोंनि गेलेग्रा फोथारा लांदां जाना थागोन बेबायदि इभेन्टफ्रा समायनाय नङा बेनिखायनो गाबोननि जानो गोनां जे इभेन्ट गाबोननि जानो गोनां जे क्लजिं सेरेमनि
जे फाइनाल बादायलायनाय बेयाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बादायलायनायखौ नायनानै जोंखौ मदद खालामनो थाखाय थुलुंगा होफैनो थाखाय बयनिसिमबो गुरै आरो गंलै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे लटारि माखासे लटारि होगोन होननायखौ जों खोनानो मोनदों। दा लटारि माबायदि टाइमाव जागोन? लटारिखौ जोङो बादायलायनाय जोबनायनि उनाव इभिनिं टाइमाव होनाय जागोन आरो लटारि होनायनिबो मोनसे थांखि एबा खारन दङ। बे जाहैबाय बे जोंनि बादायलायनायखौ खुंफुंनाय समाव जोंहा गोबां रांनि गोनांथि जायो। गैयाब्लाबो 6 निफ्राय 8 लाखसिमहा खरस जायो आरो बेखौ जोङो मिट खालामनो नांगौब्ला जोङो गुबुन सर्स जोंहा गैया। गोबां इन्टेलेक्सुयेलफोर दङ, गोबां वेल विशार्सफोर दङ, कन्ट्राक्टरफोर दङ, पलिटिशियानफोर दं, बिथांमोना आखाइ फोलावो। बिथांमोननि अनसुंथाइजों जोङो खुंनाय जायो आरो बेजों लोगोसे थोस्लाबिखौ जोङो नैबे लटारिनि जिखिनि प्रफिटफोर थालांगोन बेजों जोङो मेकआप खालामनाय जायो। बेनिखायनो जोङो लटारिखौ होफानाय जायो। गेलेगिरिफोरनि थाखाय प्राइसआ विनारफोरनि प्राइस आरो रानार्स आपनि प्राइसआ माबायदि? बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हान्जाया ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां बान्थाखौ मोननो हागोन आरो जाय हान्जाया फाइनालाव जेनगोन फार्स्ट रानार्स आप बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 50 लाख रां मोननाय जागोन आरो बेजों आरो सेकेन्ड प्राइज अर्थात फाइनालाव जेननाय हान्जाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां मोननाय जागोन आरो बेजों लोगोसे बेस्ट गलकिपार बिथांनो ट्रफिजों लोगोसे 5,000 रां आरो बेस्ट प्लेयारनो ट्रफिजों लोगोसे 5,000 रां बान्था होनाय जागोन।